खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आलफानि केम्पआव फिन सासे सोद्रोमाखौ जिउ फोजोबनायनि साजा फोसावदों आलफाया। आसामनि गिलु बालु उदखारि हानजा आलफा उदाङा सासे लाइमोन सोद्रोमाखौ जिउ फोजोबनायनि साजा फोसावदों। आलफाजों जिउ फोजोबनायनि साजा फोसावजानाय आलफानि सोद्रोमाखौ पाठशालानि बिबाकर कलिता होनना मिथिनो मोननाय जादों। बे लाइमोन सेंग्राया आलफानि केम्पनिफ्राय खारखोमानो नाजानायनि थाखाय आलफाया बे लाइमोनखौ जिउ फोजोबनायनि साजा फोसावो होनना मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि बारग' एनडिपिफोरा आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्टआव बारग' एनडिपिनि थाखाय 2% मासि फोसावना होनाय खाबुनिफ्राय जानगाराव थानांदों। धेमाजि जिल्लानि बारग' एनडिपिफोराबो आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्टआव बारग' एनडिपिनि थाखाय 2% मासि फोसावना होनायाव धेमाजि जिल्लानि बारग' एनडिपिफोराबो खाबु मोननांगौनि दाबि दैखांदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्टआव बारग' एनडिपिनि थाखाय 2% रिजार्भेसन होनायनि सायाव धेमाजि जिल्लानि बारग' एनडिपि वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि भद्रेश्वर सरगियारि आरो सारेन्डार एनडिपिनि सोद्रोमा अनिल बसुमतारीनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे दाबिखौ बिथांमोना खालामो। मोनसे दुखुनांथाव खौरां गुवाहाटीनि राजक'टआव रिक्सानि सायावनो सासे बर' रिक्सा सालायगिरिया जिउ गोमानाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलायगाव फुयाघाटनि खगेन बर' मुंनि सुबुङा नखर सालायनो थाखाय गुवाहाटीयाव थांनानै रिक्सा सालायोमोन। नाथाय थांनाय 27 अक्ट'बराव रिक्सा सालायबाय थानाय समावनो गुवाहाटीनि राजक'टआव हरखाबै रिक्सा सायावनो जिउ गोमायो खगेन बर'नि हरखाबै रिक्सा सायावनो जिउ गोमानाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा सिनायथियो खगेन बर'खौ। चिरां जिल्ला बिजनीनि फाथो बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बिजनी टाउननि फाथोनि न'आव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो। बे अर खामनायजों फाथोआ सेवहांगार जाजोबो। मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव बे अर खामनाय जाथाया सोमजियो होनना सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। बे जाथायनि उनाव बिजनी अर खोमोरग्रा हानजाया जाथायथिलियाव नुजाथि हैयो आरो अरखौ खोमोरनो हायो। बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाखनायथाव खामानि दिनै 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो दावागुरि कमिटिनि नुब्लाङाव बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जिहारि बिथाङा 2 लाख रांनि चेक राननानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।